media person social media no जों तिने सिने ओमपी ब्लॉग वो जों तिने भिडियो साबे मालायखा सिने विलेज कमिटी न तैगै भिडियो साब जों तिने आंसर रखा फाइनाय शुक्रबार 9 तारिख 10 तारिख ना 11 तारिख को एसडीएम नि रूम काइसे चेम्बर मीटिंग दा खोखा ओ जगह उपस्थित दंनाय वीडियो ते एसडीपी सर ते तिब्रमथ नि सेक्रेटारि ते प्रेसिडेंट ते बीजेपी नि मुई ते आईपीएफटी नि ते आईएनसी सीपीएम जतन मिलयसिनि 6 दो आन्दाव जेताबो नोटिफिकेशन कगमानि एडिसी एरियाबो सिनि तिब्रमथ थाबुवाग्रानि बिसिंतै आथरना जे गवर्नमेंट आसकमानि बनतै नोटिफिकेशन रहमानि बिसिंतैबो ताबुजरा कोनो जागाव एक्सेप्ट खाइजा कयेकटा जागाव पंचायतनि ओमपी ब्लॉग आता बिसि प्रॉब्लम दङ बनतैनो जों तिनि सालाके भिडियो सायबाय ब्लॉग सिका फाइनाय 11 तारिख एसडीएम मीटिंग बन सलिउशन खायरना गमय आबानो जों तिनि सिनि जनगण जों सानमसु जों एक्चुअली जों लीगल भाबे जों थांनाय इलीगल भाबे कोनो सिनि सामुं ताबु जतै जों सलिया लीगल भाबे तैबिनो जों टाक्स जरा 1.5 मास काटुटिं तंखा जों सिनि जत सिनि अफिसार नि जे ऑफिशियल नि होइते बरक सुनो कमेन्ट नमन बनो तैनो जों टाक्स जरा जों कोनो वायलेंस खायाखे मुइनो जों सलै दङ तिनिबो कक सलायखा तिनि जों 8 तारिख तिनि कक सलायमानि आव बुबो सुनो कक साका फाइनानि दिनो जों अमनो फुलफिल जों सक्सेस खायरना हिसिनि भिडियो गसेका किसु जागाबो बनो तैनो जों सिनि पन्चेने तैवालाय तगलाय मुइ दङ जों आबो जों सानिया जों बोलायनानि आईपीएफटी बीजेपी कोनो जों बरक बाय जों बोलायनानि कोनो जों सानिया जों लीगल बाबो खायनि सिनि सामुनो जों साने बेहायनि बाबो जों सानिया सिनि 6 सिटर आन्दाव जिदा तंमनि बनसे जों तिनो रदि होनो जों सान आवसि हामबाय जतन